सोरनिखौ भिडिअखौ बिदि बानायना हरनांगौ आंनो लाबोदो सोरनांसिन जिखुनु जा आं मैयानि भिडिअ गोबां नुगासिनो दङ आं आपडेटसो लाबोनो नागिरदोंमोन खिन्थु आपडेटखौ आं दा उनावसो लाबोसिगोन बिथांजोनि आपल'डेड भिडिअ इन्स्टाग्राम रिल्स दा आंनि देखायनांगौ बुंनांगौआ मा बेखौहाय आं बुंगोन जिखुनु जाया मोजां बुंग्रा गाज्रि बुंग्राबो थागोन गोबांनो सबखौ दा दोनथ'नानै आं बुंगासिनो दङ मा मारमोन बोरै दा बेनि सिगां नैबे नांगौ जाबावदों नोंथाङाबो बर'ब्ला नैबे नांगौ जाबावदों गोबां नांबावगौ बैफोर भिडिअ भाइराल जायो सोरबा होबाबो बुंनांगौ दंबावो दे आंहा नैबेखौ नायग्रो ओमफ्रायसो दङ नांगौ जाबावदों हायोबा नोंथाङाबो हर थाइसेबाबो दा बे जाहैबाय बन केन्सार देरहरदों आंनो गोबां फल'वारफोरा हरदों भगतपारानि मासगामि नियार भगतपारा उदालगुरि जोंनि टेस्ट खालामदों Holder name Sunati Boro. Sunati जागोन बे बर' अच्छा Sunati औ Sunati Boro. थ' नोंथांमोनाबो आंबो नै आं पेमेन्ट खालामबाय दायो ओरैनोथ' देखायलायनो दरखार गैया नों मा हरदों मा हराखै देखायबाल' हरनाय जाया आंनि साननाया बे आरोना अब्लाबो ससियेल मिडिया इउजार हिसाबै जोंखौहाय खायफा हिसाब लाग्राबो थायो हिसाब लाग्राबो लाबाय थादों खिन्थु आंनि हानायनिफ्राय आं पेमेन्ट हरबाय पेमेन्टआ दान जाबाय नोंथांमोनाबो जाय हायो थाइसे थाइनै इभेन आं बेनो खिथाखै आं बेसेबां हरदों आंनि गोसोनिफ्राय हरबाय आरोना बिथांजोआबो हरगौमोन आरो होबाय थाखायो बिथांजोआ एभ्रि मान्थ बे गावनि पार्सनेल खाबि बेबो आंनि इनकामखौ सोङा आंबो बेनिखौ सोङा बेसेबां मोनो दिनैसिमबो सोङाखै आं बेसेबां मोनो बेयो बेसेबां सेलारि मोनो जों थामसानो गैलायलाया खिन्थु संसार जानायाव जों बेबो बाहायो आंबो बाहायो खरस खालामनायाव जों सोंलायाबो जायनाव दं बेनो लायो बेबायदि आरोना जोंना थ' बिदिनो सोलिलांगोन आरो गोबाङा सानो लाइफआव स्ट्रागल खालामोबा निस्सय साक्सेस जायैनि खोथायानो गैया नोंथांमोना बे भिडिअखौ नुबाय जिखिनियानो जाया आं बुंनांगौआ बेसो दे एमजिखौथ' गाज्रि निसा देखायनो हायोना मायो बे आंबो इसिबां जाम्बाथारना बिदि माबा होनानै लागोन दे जाम्बायानो जाबाय सोर मा सानो सानथों खिन्थु केसआबो मालायखौ खुदुमाखै दै गावनि हिन्जावखौ आरो बेबो आं पार्सनेलि आं आपल'ड होआखै बाय मिस्टेक थांबाय होनदों आं मा होनबावनो जे बिथांजोनि फनाव दंमोन जेखियानो जाया आंनि हिन्जाव कमन आजिखालि नायनो थाङोब्ला नाथाय मालायनि हिन्जावखौ माखौथ' खुदुमाखै आरो जोंनि बर' समाजाव नंगौ बेफोरखौ समाजाव गाज्रि लायो बेलेगखौ फोरोंनाय मानाय मिस्टेकआव थांबाय होनदों आंबोथ' पार्सनेलि आं होनो होननानै होआखै प्राइभेटआव दोनदों प्राइभेट थादोंमोन बिदि थांबाय दे जिखुनुआनो जाया बाव खोथा हाबनानै थानाय बैसो जे किसुमाना पलिटिक्स UPPL आं रावखौबो ब्लेम होनो साना सोरबा BPF आंखौ BPFनि IT सेल जे बुंहरबाय बैयाव BPFनि IT सेल एनिथिं एमजेनि आखला बिदिसो आरो नोंनि भिडिअखौबो एक्जेक्ट हरलाय आं बानायना हरगोन माब्रै बानायनांगौ AI भिडिअ मर्फिंनि थ्रुयै एक्जेक्ट हरगोन नों बेलेग भिडिअफोर आं बानायना हरगोन बानायनांगौबा थ' बेबायदि आं बिदि बानायनो गोसो गैया खिन्थु नाथाय खोथाया बेसो बोरैहाय पार्टिखौ निसा खालामनो हागोन आं BPFजोंबो गैया दे थोंजोङै इभेन आं UPPLजोंबो गैया थोंजोङै आरो आं मोनसे खोथाखौ बुंग्रोयो डिआर नाब्ला सारखौ बख'नानै लाबोयोब्ला आं फार्स्ट लाइभ UPPLआवनो ओरै भट थुहैगोन बुंखाबाय आं देखायजोबबावगोन आं लोगोसे दा बावहाय बे जेदि जागासिनो दङ UPPLनि पेजआव आपल'ड हैबाय बेखौहाय होग्रोग्रायाबो बेनो ओमफ्राय सानैसो दंबावो बिथांजों इन्सिडेन्ट दानदों होनदों गाव होनानै केसआथ' नंगौ जोंनो खिन्थु जाय लगायदेरदों गाहायाव दे जाबाय बेखौ सोर मा सानो साना दा बेखौहाय फुल भिडिअ आंथ' आं आपल'डबो होआखै मायाखैबो जिखुनुआनो जाया जोंहा प्रिति नार्जारिनि इउटुब चेनेलाव थाङोबा नोंथांमोना नुहैगोन नायबानो जाबाय प्रिति नार्जारि आं टाइटेलावबो होनानै दोनदों दासो मा बुंदों गावनि मबाइलनिफ्राय थांदों आंथ' बुंनो रोंला बेखौहाय बेबायदि थ' मोनसे जायगायाव थांनो नागिरदों जोङो नायनि मेगन सायोब्ला मानसिया मालाबाबो गोलैयालै मेगन साजायोब्ला अलवेज बे मानसिया जौगागोन आरो जाय मानसिफ्रा मेगन साबाय थागोन बैसोर मालाबाबो जौगानोबो रोंनाया नों निथियावनो थाबाय थागोन नों बै मालायनि बागै सानैनो गावनिखौ मावनो रोंनाय नङा नों थालांगोन बै मेगन साजाग्राया दफांसो थांबाय थागोन बेबायदि थ' जिखुनु जाया खोथाया जेसेनो बुंनो लावो नायनो हागोन बिथांजोनि चेनेलाव टाइटेलाव होबाय आं लाभ इउ अल